इउपिपिएलनि मोनसे प्लेट लायाखै एबसुनि प्लेट लादों गुबुन गुबुन गासैबो जोंना 14टा जे माबा दङ कमिटि एसटिआ मोनसे सोरनिबा प्रपार्टि नङा सोरबा मानगोनां हाग्रामा सारनि प्रपार्टि नङा मानगोनां प्रमद बर' सारनि प्रपार्टि नङा मानगोनां इउजि ब्रह्मनि प्रपार्टि नङा जुदि गमामायैनो जुदि एसटिखौ होमारोब्ला जों ट्राइबेल फरायसाफोरा ओरैनो जिरायनानै थाया जोंहा एसटि होयोब्लाथ' गोबां खहा जागोन जोङो नुहुरखायो बेनि थाखायनो जुदि जोङो बिथांमोना एसटिखौ जोंनि बेरेखायै जुदि जोंनि बिग्रायनायनि बेरेखायै बिथांमोना जुदि एसटिखौ होयोब्ला जोङो ट्राइबेल फरायसाफोरा ओरैनो जिरायनानै थानाय नङा। खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखिब्ल इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखायनो आङो माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय स' रायजोफोर जों दिनैहाय माखासे भिडिअसखौ लानानै सावरायलायगोन गिबियाव आङो नैबे सावगारिनि सायावनो सावरायलायगोन इउपिपिएलनि इएम रनजित बसुमतारी सारनि सायाव जोङो सावरायलायगोन नैथियाव जोङो बिपिएफनि सिएम मिस्टार महिलारिनि सायाव जोङो सावरायलायगोन थामथियाव रायजोफोर आरोबाव इउपिपिएलनि इएमनि सायावनो जोङो सावरायलायबावगोन रायजोफोर जोबनायाव जोङो नैबे जोंब्लावनाय अरनि सायावहाय जों सावरायलायगोन रायजोफोर बयनिफ्राय गिबिसिनथारावहाय नोंथांमोना खोनासंनानै लादो इउपिपिएलनि हाग्रा बिफाननि मन्त्रि इएमआ फरायसानि बेलायावहाय मा बुंदों। चिरां क'क्राझाराव जाबायदि मेला बायदिसिनाया बारा जादों बे मेलाफोरनि गेजेरजों हाग्रामा महिलारि बिथाङा मा फोरमायनो नागिरदों जों बुंनो नागिरा सानाखै खिन्थु बिथाङा फकास खालामाबाबो जों मोनसे बाथ्राखौ स्पष्ट मोननो हादों दि जोंनि देरफुनाय इयुन जोलैखौ फोजोबनायनि बियो मोनसे षड़यन्त्र नामा होननानै मानो होनोब्ला जोंनि गेदेर गोलावफोरा गाव गावनि फिसाफोरखौ गुवाहाटी दिल्ली मुम्बाइ बायदिसिनायाव फरायहोनो हगारहरो खिन्थु जोंनि बर' मिडियामाव फरायनाय बा जानो गैयै न'खरफोरा आसामिस मिडियामाव फोरोंनाय बा इंलिस मिडियामाव फोरोंदोंब्लाबो सोरबा जानो गैयै न'खरफ्रा गोजानाव फोरोंहरनो हाया जायनि जाहोनाव 24 आवार जौ जुवा मेलाजों बुंफबनाय बे थासारिजों जोंनि लकेल गथ'फोराव बा हालामाव थानाय गथ'फोरनि सोलोंथाइनि मानदान्दाया जे एखेबारे गाहाय जानो थांगासिनो दङ बे खोन्थाया स्पष्ट नंखायनो मोनसे बाथ्राखौ आं स्पष्ट बुंनो नागिरदों जे गावनि न'खरखौल' दानानै गावनि न'खरखौल' सोलोंथाइ गोनां खालामनानै समाजखौ सोलोंथाइ गैयै बा गाज्रि मोनसे थासारिजों गोजोम होनो नागिरदोंबा बा अमा गादिला होनो नागिरदोंबा बियो गाव गावनि आथिङाव रुवा खुनायनि अनगा जेबो नङा बा हान्थुआव दोननानै औवा दानस'नायनि बाथ्रासो जानानै फैदों बेनिखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों समाज दाफुंनायाव दासो गोरलै थासारि जानानै दङ बे 5 बोसोरनि बिपिएफ सरकारखौ बिथां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जेन जोलैया नस्थ' जाया बेबायदि नोजोरजों सरकार दायो बेखौनो आं खावलायनाय थाबाय। नंगौ रायजो राजा नोंथांमोन जों बर' हारिनि गेजेरावहाय धोनि मानसिफ्रा एमएलए एमसिएलए फोरनि फिसाज्लाफ्रा गावनि लकेल बस्तियावहाय फरायनोहाय बिसोरो होआ बिसोरो गुबुन गुबुन देशआवहाय दिल्ली मुम्बाइ बेंगालर केलकाता बेफोरबायदियावहाय गुबुन गुबुन जायगायावहाय केरेला बायदियावहाय फोरोंनो थाखाय बिसोरो दोनहरो नाथाय नों आरो आं जायफ्रा सादारन मानसि गामियाव मावनानै जाग्रा दिन हाजिरा मावनानै जाग्रा बैसोर बायदि सुबुंनि फिसाफ्रा गामिनि बे मा होनना बुङो गोबाय गिजि बर' मिडियामनि स्कुलावहाय फरायनानैहायसो बिसोरो दिनखौहाय बारहोलांनो गोनां जायो सोलोंथाइ लानो गोनां जायो दा बै गामियावहाय जायफ्रा सादारन सुबुंनि फिसा फिसौफ्रा फरायो बैसोर बायदियासो जौ जुवा गेलेनायखौहाय बाहागो लानो खाबु मोनो नाथाय बै गिदिर गोलाव एमपि एमएलए एमसिएलए चेयारमेन मेम्बार्स बिसोर सिएम बिसोर बायदिनि फिसाफ्रा बे गामियाव जौ जुवा होदों ना मादों बेखौ बिसोरो जेबो मिथिया दा बेनिखायनो मेन सिन्था खालामनांगौआ जाहैबाय गामिनि रायजो राजा बिमा बिफाफ्रासो जौ फाननानैहाय फैसा खामायनो मोनदों बेखौल' सिन्था खालामनानै गावनि फिसाया बबे लामाथिं थांदों बेखौ जुदि सिन्था खालामोब्ला अब्ला जों बर' हारिया गोग्लैसोगोन बे ड्राग्सआ बबेनिफ्राय फैदों बांलादेशनिफ्राय फैदों रायजोफोर ड्राग्सआ बांलादेशनिफ्राय
म्यानमार बर्मा बांग्लादेश बैफोरबायदि जायगानिफ्राय ड्राग्सआ बारबोदों दा जोंनि जायगायाव मानो ड्राग्स लाबोदों जों बर' ट्राइबेल्सफोरखौहाय बर' ट्राइबेल्स कार्बि ट्राइबेल्स आरो जेसेबांनाखि ट्राइबेल्सफोर दङ बिसोरखौहाय धंस खालामनो थाखाय ड्राग्सखौ लाबोदों मानोना जोंनि बर'फ्रा एसे एसेयावनो गलिनो गोरलै बेनिखायनो लाइमोन सेंग्राफोर लाइमोन सिख्लाफोरखौ सिन्थायनो ड्राग्स एडिक्टेड खालामनानैहाय धंस खालामनो नागिरदों गुबुन देशनि मानसिफोर आरो बर' नङै सुबुंफ्रा बेखौ नों आंहा मिथिदों खोमा ना गामिनि साधारन सुबुंफ्रा मिथिदों जुवा गेलेनानै 10-20 थाखा मोनदों बेखौनो रंजादों डाइस गेलेनानैहाय 100-200 मोनदों बेखौनो रंजादों जौ लोंनानैहाय रंजानो मोनदों बेखौनो रंजादों नाथाय फारसेथिं मा खहा जालांगासिनो दङ बेखौथ' जोंनि बर'नि रायजो राजाफ्रा मिथियाखै रायजोफोर दा बेखौनो रन्जित बसुमतारी सारा फोरमायनानै होदों फर लाइक एग्जाम्पल हाग्रामा महिलारिनि फिसालाया बबेयाव फरायदों ना प्रमद बर' सारनि फिसालाफ्रा बबेयाव फरायो सोरबा एमएलए एमसिएलए फोरनि फिसालाफ्रा बबेयाव फरायो गासैबो गुबुन देशआवहाय डिग्री लायै फरायदों बिसोरबायदि मानसिया गामिनि जौ जुवाखौहाय नुवाखैनो बेबायदि बेखौ नुनानैसो रन्जित बसुमतारी साराबो थांखिनानै बुंदों दानिया फैदो बिपिएफनि सिएमआ मा बुंदों राजनीति षড়যন্ত্র আছে আমি কম না এটা ডাইরেক্ট কলেতো লাগি যাব তো রাজনীতি ষড়যন্ত্র আছে অততে বিটিসি অঞ্চলত যেনেকৈ হলেও গণ্ডগোল কৰিব লাগে মানে এইটোই উদ্দেশ্য ইয়াত ৰাজনীতি ষড়যন্ত্র আছে যদি বনা অঞ্চল বা যদি খুৰি কাটিবলৈ আহে বা জংঘল কাটিবলৈ আহে এনেকুৱা 500-600 গোট খাই পেলাই নাহে মই জানো ইয়াত 500-600 1000 এনেকুৱা হাজিৰা দি পেলাই জবৰদস্তি এই জংঘলত পাঠাই দিছিলে কিন্তু আমাৰ ফৰেষ্ট গাৰ্ড আৰু এনজিঅ একেলগে লগ লাগি এইটো মানে প্ৰটেষ্ট কৰিব পাৰিছো আৰু এজন দুজন ধৰিও হুদাহুদি কৰি আছে বুলি আমি গম পাওঁ মুঠতে ইয়াত বেলেগ একো নাই আৰু এই অঞ্চলৰ মানুহ নহয় বাহিৰৰ মানুহ বুলি আমি গম পাওঁ हाग्रा दामफायनायनि बाथ्राखौ लानानै सोरखौबा फुनदेरनो नागिरबाय थादों बिपिएफनि सिएमआ मिथिबायना नाथाय सरकारा सोर सरकारा गावनोखा अब्ला गावनो सरकार जादोंब्ला अब्ला माब्रै बियो सासे जाम्बा बायदि बाथ्रा बुंखो दे सासे एमसिएलएफोर बायदि सासे इएमफोर बायदि बाथ्रा बुंखो जे 500-600 थाखा होनायखौ मोनथियो होननानै मोनथियोब्ला हमना ना मा बुङो रायजोफोर मोनथियोब्ला हम बेयावहाय सोरखौथो गिखो जेराव गभर्नमेन्टआनो नोङो अब्ला माब्रै नोङो बुंखो दे 500-600 होनानैसो हाग्रा दामफायहोदों बेखौ आं मोनथिगौ जुदि मोनथिगौब्ला नों हम पुलिसाबो नोंजोंनो दङ सरकाराबो नोंजोंनो दङ ना मा बुङो रायजोफोर दा गुबुनखौलाय मानोथो आसि थुनानै दिन्थिदों आरो बैसोरखौ नों दाय मोनदोंब्ला नोङो नायबिजिरनानैहाय जायफ्रा फैसा हरदों जायफ्रा फैसा लादों बिसोरखौ हमनानैहाय नोङो बै जायफ्रा मेन मा होनना बुङो मास्टार माइन्ड बैसोरखौ हम सरकारानोथ' नोङो ना मालायखौलाय माथो बुंलायनांगौ जाखो पुलिसखौबो नोङो लानानै बेरायदों गासैबो पावारानो नोंनावनो अब्ला माब्रै बुंखो नोङो 500-600 थाखा होनानैहाय हाग्रा दानहोदों आं मिथिगौ बाहेरानि मानसि गोजासो होननानैहाय नों मोनथिखाबायब्ला मानोथो हमाखै ओरैबायदि आदुवानि राव बियो मिथिबायना रायजोफोर सिखावनि सालाया खान्दा होननाया बेफोरनो मिथिबाय थारैनो बिसोरो बर' हारिनि धोन सम्पथिजों सोमोन्दो गैया एकमात्र फैसाजोंसो सोमोन्दो दङ बेखौ जों रोखा रोखा नुगासिनो दङ एबार बे समावहाय रायजोफोर जोबनायाव नोंथांमोना नायदो जोंब्लावनाय अर बे जोंब्लावनाया ओरैनो जोंब्लावाखै दे बेयावहाय सासे मानसिखौ दंफाङावहाय खाबथाबनानैहाय सावदों बुसे बुनानै बुथारनानैहाय सावदों रायजोफोर बेयावहाय बांलादेशआवहाय जादों बे जाथाया जागासिनो दङ आरो फारसेथिं बेखौ नायदो बे समाव फैदो रायजोफोर नोंथांमोना नायदो ओरैहाय नै त्रिपुरायावहाय सोमावसारगासिनो दङ त्रिपुरायावबो दावरावा जागासिनो दङ आरो अरुणाचलावबो दावरावा जागासिनो दङ 7 सिस्टारखौहाय बांलादेशिफ्रा नासयनो नागिरदों नाथाय जोंनि बर' हारिया बे बांलादेशी मानसिफोरखौनो भटनि थाखाय बुथुमनानै दोनगासिनो दङ
आसाम गभर्नमेन्टआबो होखारगासिनो दङ नाथाय बिटिआरआ फिसा काउन्सिलानो बैसोर बायदि मानसिखौ बुथुमनानै दोनगासिनो दङ भटनि थाखाय नाथाय बांलादेशआव मा जागासिनो दङ नुगासिनो दङना नोंसोरो ससियेल मिडियायावहाय जोंब्लावगासिनो दङ बांलादेशआवहाय सिगांबो जाखांबाय आरोबाव दाबो सासे लिडाराबानो थैनायनि थाखाय बिसोरो कन्ट्रल खालामै जोङो नुनो मोनदों जोंब्लावगासिनो दङ गोजोन्थों रायजोफोर जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि